खुलुमबाय दिनै 15 मे 2024 बुधबार नगाव जिल्लानि सिङाव थानाय सामागुरिनि सिमना बस्तियाव सासे आइजोखौ गावनि थाग्रा जायगायाव थैना थानायाव बोखांनो हादों आरो बे आइजोनि गुबुन सासे लोगो थाफानाय लोगोखौबो गोब्राब जोखोम जानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय माया कारुआ आरो जोखोम जानाय गुबुन सासे आइजोनि मुङा जाबाय बबिता भुमिस। बबिता आरो मायाजों ज' थायोमोन, नाथाय सोरबासो बे जाथायखौ खालामखो ना बिसोर सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जानायावसो बे जाथाया जाखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। मासे मोख्रानि थाखाय 3 सुबुंनि जिउ खहा जादों। उत्तर प्रदेशनि मरादाबाद आलिखेर राजा लामायाव गंसे गारिया स्पिडआव थांबाय थानाय समाव हरखाब मासे मोख्राया फैना होनायाव बा बाथेना होनायाव मोख्राखौ रैखा खालामनो नाजानायाव गंसे टेंकार गारिजों सौदावनानै 3 थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय एक्सिस बेंकनि मेनेजार सौरभ श्रीवास्तवा, केशियार दिव्यांशु आरो अमित। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय साकमाता साहा बागान ओनसोलाव सासे सुबुंखौ मोसौ सिखाव होनना सन्देह खालामनानै गाज्रि बुदों। फुलचान तासा मुंनि सुबुंखौ मोसौ सिखाव होननानै बिनि न'खराव हाबनानै माखासे सुबुंनि हानजाया बिनि न'खरनि फार्निचारफोरखौ सिफायनानै न'निफ्राय लांनानै बुनायाव बिसान न'खरनि गुबुन 2 मानसिफोरा रैखा खालामनो थांनायाव सानैखौबो बुथारनो नाजादोंमोन, नाथाय थैथारासै। उनाव तासानि बिसियाबो रैखा खालामनो थांनायाव बिखौ बुदोंमोन आरो बुथारनो नाजादोंमोन, नाथाय बेबो थैथारासै। उनाव तासानि बिसिया पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसा जाथायसालियाव फैनानै रैखा खालामनानै फाहामसालियाव लांनाय जादों आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। धेमाजि डिस्ट्रिक्टआव आसाम पुलिसनि 8 मावथिफोरा हाग्रानि मैखुनखौ खाना जानायनि उनाव बेराम जादों आरो बे जाथाया धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अरुणाचल आरो आसाम बर्डार साखाथियाव थानाय गगामुख ओनसोलाव जादोंमोन। मैखुन जानानै 30 मिनिटनि उनावनो गोबानाय जादोंमोन। बेनि उनाव बिसोरखौ फाहामसालियाव लांनाय जादों। बेराम जानाय मैखुन जाग्रा पुलिसफोरनि मुङा जाबाय सिरुज मरान, प्राणजित गयारी, धनमणि सेटिया, आदारस दाल, सानकाका बारकाकति, नितेश बर्मन, रूप कुमार सांमाई आरो भार्गव बरुवा। करिमगन्जनि फातेहपुराव माजिदाल्ला गामिनि दिलीप आचार्य मुंनि सासे सुबुंनि न'खराव मोनसे सिखावनि हानजाया हाबनानै 1,24,000 रां आरो 2 तला सनाखौ खावना लांदों। दिलीप आचार्यआ न'खराव हारसिं उन्दुना दंमोन। उनाव सिखावफोरा हाबनानै बेखौ बिसनानिफ्राय बोखांनानै बिनि मेगनखौ खाथेनानै गद्रेजआव थानाय सना आरो रांखौ लांदों आरो जाथायनि उनाव पुलिसा खौरां मोननानै पुलिसा जाथायसालियाव फैनानै नायबिजिरनानै गामिनि साराफ उद्दिन मुंनि सासे सुबुंखौ सन्देह खालामनानै सोंथि सोंनो थाखाय साराफ उद्दिनखौ पुलिस बादायाव लांनाय जादों। उत्तर प्रदेशनि पाराम्बुरावबो सासे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ नुडल्स जानानै थैदों आरो गथ'नि न'खरनि गुबुन 5 सुबुङा लोमजानाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिसोर नुडल्सखौ जानानै ओंखामबो जादोंमोन। बिनि उननिफ्रायनो न'खरनि 6 सुबुङा गोबानाय, खिलाय आरो लोमजानाय जादोंमोन आरो बिसोरखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय हस्पिटालाव फाहामथाय थानाय समाव हौवासा गथ'आ थैदों। थैनाय हौवासा गथ'नि मुङा जाबाय रहान। क'क्राझार लकसभा बियाबाव BPFनिफ्राय खाम्फा बरगयारिया देरहाखाबाय। प्रमद बर' आउट आरो BPF इन। प्रमद बर'नि थाखायनो ब्रिटिशनि मानसिफ्रा प्रमद बर'खौ नायनो बाग्रा जाबाय। आथिखालाव BPF सोरखारखौ लुगैफिनबाय होननानै शुकुर आलीया रोखायै बुंदों। আৰু 2025 চনত BPF চৰকাৰ আহিব এই কথাটো স্পষ্ট। প্ৰমদ বড়ো ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই, এই কথাটো স্পষ্ট। কোকৰাঝাৰত আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া খাম্বা বৰকাৰী যি প্ৰাৰ্থী আছিলে নাংগলৰ, তেওঁলোকে জিকিছে। একমাত্ৰ খাম্বা বৰকাৰীৰ ভোট দিয়াৰ কাৰণটো হৈছে প্ৰমদ বড়ো। মানে প্ৰমদ বড়ো যিখিনি কাম কৰিছে বা BTC যিখিনি অন্যায় অত্যাচাৰ কৰিছে তাৰ কাৰণে প্ৰমদ বড়োৰ মুখখিনি চাই নাংগলক ভোটখিনি দিছে। একমাত্ৰ প্ৰমদৰ কাৰণে BTC দিছে, কাৰণ BTC মানুহক যিখিনি কাম কৰিছে, যিখিনি
বিটিসি ৰাইজক হাৰাশাস্তি কৰিলে একো কৰিব পৰা নাই। তাত 4টা বছৰ গ'ল, প্ৰায় 5টা বছৰ ৰুলিং চলিব। গতিকে 5টা বছৰে ৰুলিং চলি আছে। পৱন বড়োৰ শাসনত কি কৰিছে কি কৰা নাই, অনলি বিটিচিত বিক্ৰী কৰিছে, সব কিছুতে বিক্ৰী কৰিলে। কৰাৰ পিছত কিছুমান এছেম্বলিটো অলপ ডিজাইন কৰিছে। তেওঁলোকে এনেকুৱা এজন চিবে বস্তুখিনি যিখিনি সামগ্ৰী আছিল সেইখিনি হাকৰামাৰ সামগ্ৰী তেওঁলোকে বিক্ৰী কৰি দি তেওঁ নতুন মানে নিজৰ পইচা, সেই পইচা যদি ৰাস্তা ঘাটত কৰিব পাৰিলে হয় ৰাইজে নিশ্চয় তেওঁক সুযোগ এবাৰ কৰি দিলে হয়। গতিকে তেওঁলোকে পৱন বড়োক এবাৰেহে সুযোগ কৰি দিছিলে, গতিকে দ্বিতীয়বাৰে আৰু 2025 চনত BPF চৰকাৰ আহিব এই কথাটো স্পষ্ট। পৱন বড়ো ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই, এই কথাটো স্পষ্ট। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।